बुहुम नाङैनो दिनै 25 डिसेम्बर गोथार बर'दिन सान। गोथार बर'दिन फोरबोखौ मेहेरगोनाङै फालिदों रुनिकाटा बुहुरपार बाप्टिस्ट मण्डलिया। बुहुम नाङैनो जिसु सारिजानाय सान बर'दिनखौ गेदेर सान फालिनाय नुनो मोन्दों। थिग बेबादिनो चिरां जिल्ला रुनिकाटा बुहुरपार बाप्टिस्ट मण्डलिया फोरबु जिसु ख्रिस्टनि जोनोम सान एबा गोथार बर'दिनखौ गाजा गोमजायै फालिदों। हाबाफारियाव आलासिखौ हांख्रायनानै लाबोदोंमोन 1 नं सेरफांगुरि बाप्टिस्ट मण्डलिनि एबा टुक्राझार मेम'रियेल हस्पिटालनि डक्टर बिजु इस्लारिखौ। डक्टर बिजु इस्लारिया बाइबेलनि बोसोनजों बाथ्राया मानसि महरै सारिजाबाय आरो बियो दया आरो नंगौजों सुफुंजानाय जोंनि गेजेराव खामिबाय। बे बाथ्राखौ लानानै बुंथिनायजों गुवारै बेखेवनानै होयो आरो जिसु ख्रिस्ट जोनोम सानखौ लोब्बा लाखिना बिजु इस्लारिया केक हायो। क्रिसमासआ मोनसे फोरबो फालिनाय दिन। बे फोरबो फालिनाय दिनखौ जोङो 25 तारिख डिसेम्बरावहाय जोङो फालिनाय जायो। बेखौनो क्रिसमास होननानै बुङो। बे क्रिसमासआ फोरबो फालिनायल' नङा। आं बेखौनो मिथिहोनो गोसो जायो जे क्रिसमास दिनावहाय इसोरा गावनि सासेल' बिसाज्ला फोरबु जिसु ख्रिस्टखौ 2000 बोसोर सिगाङाव बे बुहुमावहाय मानसि महरै सारिजानो थाखाय हरदोंमोन। दा बे सारिजानायानो जिसु ख्रिस्टआ इसोर जानानैब्लाबो मानसि महर लानानै सारिजाफैबाय। बेसो क्रिसमास। दा दिनैनि दिनाव क्रिसमास दिनावहाय जोङो जोंनि रंजानाय, जोंनि गाननाय जोमनाय गोदान गोदान आरो जानायजों लोंनायजोंल' जोङो मोनसे फोरबो फालिनाया बे जोंखौ मिनिंफुल क्रिसमासावहाय लाबोनाय नङा। नाथाय जिउआवहाय जोंनि जिबनाव बेक्तिगत जिबनाव जेब्ला जोङो बै फोरबु जिसु ख्रिस्टखौ 2000 बोसोर सिगां जेरैहाय सारिजादोंमोन बे बुहुमाव, जोंनि बेक्तिगत जिबनावहाय फोरबु जिसु ख्रिस्टनो जायगा होयोब्ला जोङो जोंनि पार्सनेल लाइफआवहाय जोंनि बेक्तिगत जिबनावहाय जोङो बे क्रिसमासखौ जोंनि जिबनाव फालिनाय जागोन। दा डिपार मिनिंआ बेनो जाहैबाय जे संसारावहाय क्रिसमासखौ फालिदों गुबुन गुबुन आदब खायदा प्रग्रामफोर खालामनानै, खिन्थु पार्सनेल लाइफआवहाय क्रिसमास फालिनायानो जिसु ख्रिस्टखौ बा इसोरनि बाक्यखौ जोंनि गावबा गावनि जिबनावहाय दोननायानो बेनो जोंनि पार्सनेल लाइफनि क्रिसमास सेलेब्रेसन। जोङो बेखौनो बुंनो गोसो जायो दिनैहाय गोबां गोदाव सोराव गुबुन गुबुन फालिनायाव गोजोमालासिनो दिनै क्रिसमासनि दिनाव बे पार्टिकुलारलि पार्सनेल सेभियारखौ पार्सनेल लाइफआवहाय सारिजाहोनानै गावनि जिबनखौ जिसु ख्रिस्टनो होनानै बासायजानायनि लामाखौहाय नाजावना लानाया बे जोंनि थाखाय मावनो गोनां खामानि। आंनि बुंनांगौआ एसेनोसै। सिगाङावनो आङो जोंनि मिडिया पार्सनखौ हामबायहोग्रोदों, क्रिसमासनि गोजोननाय जासिबाय। जोङो दिनैनि दिनाव बिराद खुसि, मानो होनब्ला जोङो बेबादि मोजां सम मोन्दों, मोजां बोथोर मोन्दों। जोङो बे बोथोरखौ जोङो गोदान बोसोर मोननाय लोगो लोगो जोङो जानुवारिनिफ्रायनो प्रिपेयार जायो। 25 डिसेम्बर होनोब्ला जोङो गोसोआव मोनसे उत्साह फैयो, मोनसे जोंनि थाखाय गिदिर फरब बियो। बेनो माने जोंनि खृष्टानफोरनि थाखाय जोबथा फरब। बेखौ लानानै जोङो गोबां बेबादि अर्गानाइज खालामबाय। जोङो आलासिफोर लिंहरदों आरो गुबुन गुबुन ससाइटि बेबादि धोरोमनि मानसिफोर जोंनाव फैदों आरो जोङो बेखौ मोजाङै दिनै जाफुंहोनो हाबाय इसोरनि अननायाव। बिनिखायनो जोङो गेदेर माने जोङो इसोरखौ हामबाय होनदों। नोंथांमोना माबायदि डेक'रेसन खालामदों बे हाबाफारियाव? जोङो गोबां डेक'रेसन खालामदों। जोङो नैबे जाहैबाय सिबिनाय खुलुमनायनि मोनसे प्लेटफर्म जायगा बियो। जोङो बेखौबो गासै माखासे बुस्थुफोरजों गोबां साजायनो हायाब्लाबो जोङो बेखौनो साजायबाय आरो जोङो बाहेराजों जोंहा गोबां साजायनाय दङ। बेखौ आङो खावलायदों। जोङो बे क्रिसमासनि मुङाव गोबां जोङो मोजां मोजां साजायदों। बेखौ लानानै जोंनि मिडिया पार्सनफ्रा जोङो देखायलांगोन आरो आङो बे दिनैनि
बे ख्रिस्टमासनि जानानै आङो बेखौनो गासै बुहुमनाङै मानसिफोरनो आङो बे रादाबखौ जासिदों। जोंनि बे रंजानाया जेब्लायबो थागोन। जोङो बे संसाराव जेसेबां जोङो थांनानै थागोन आरो बिसेसकै जि गाहाम रादाब जोंनि बे 25 डिसेम्बरनि बियो जाहैबाय जोंनि गोथार बाइबेलाव मोननो हायो जहननि 3 अध्याय 16 पदआव। गुबुन मानसिफ्रा बेखौ बांद्राय बुजिनाय नङा, मानो होनब्ला एक्सप्लेन खालामोबा बियो बिराद गोबाव नांगौ। जायफ्रा दानि बोथोराव गासैबो एन्ड्रइड मबाइल लाजोबो, बे आं बुंनाय जहन 3 अध्याय 16 पद बे गोथार बाइबेलाव मोननो हायो। बेखौ जुदि नायनो गोसोब्ला गुगोलाव थांनानै बेखौ लगइन खालामनानै नायनो हागोन। बेयाव मा बाथ्रा लिरनाय दं जोङो बेखौ लानानैनो जोङो बेखौ फालियो आरो जोङो बेखौ मानिनानै दङ। दिनैल' नामा बे रंजानाय साना माब्लासिम जागोन? जोबोद मोजां कुइसन। जोङो दिनै बे 25 जोङो ख्रिस्टमासखौ जोङो बे प्रग्रामखौ खालामनानै जोब्बाय, खिन्थु बे जोबाखै। दिनैनिफ्राय लानानै जोंहा सुरु, जोंहा 1 थारिखसिम जोङो दिनैनिफ्राय लानानै न'खर न'खर जोङो गिदिंबायगोन आरो जोङो बाव जिसु ख्रिस्ट'नि सारि जानाय बार्थडेखौ जोङो बिसिनो न'खर न'खर खोन्थाहैगोन आरो जोङो जै होगोन आरो जोङो बे न'खराव गोबां फिथा सिथाव लारुफोर आरो बेदरफोर जोङो मोनजाबोयो। बेबादि जोंनि प्रग्रामा जायो। हामबायसै।